जायखिजाया गंथाम हेलिकप्टारजों चार्ज खालामफैदों नागिरदों बेवबो खारनांलायबाय हेलो लोगोफोर आंनि अफ्रे दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय आं दिनैहाय ओइचन्थावनि न'आव दंफैयो बिथांजों बिथांमोना 2000 सनावहाय ट्रेनिं लादोंमोन 16 बैच बिथांमोना लाहैदों ओरै भुटान नामलां बे साइडजों लानाय जादोंमोन लोगोसे बिनि बारैनो बिथांमोना बायखांनानै थाबायबोनाय जादोंमोन बावहाय लोगोसे सम सम जायगा जायगा बेफोरबायदिनो गारिजों आधा घन्टा 1 घन्टा बिदिनो लामाखौ बहाबा लामाया 2 घन्टा 3 घन्टा बेफोरबायदि गोजान दङ नालाय बिनि बारैसो जों दान्दिसे सावरायनि ओमफ्राय ट्रेनिंआव बिथांमोना माबायदि पानिशमेन्ट मोनो बेफोरनि बारै जों दान्दिसे सावरायना लानि थोदो बिदिब्ला खोनासंनि ओइचन्थाव आंजों लोगोसे दंफायो खोनानो मोनदों नोंथांमोननि बेटसआवहाय गोबां दुखु खस्थ' मोनबोदों आरो नोंथांमोना आंबो लोगो मोनदों नोंखौ सेकेन्ड बेटालियनावहाय जिहेतु नोंथांमोना जेब्ला फार्स्ट बेटालियननिफ्राय थाबायबोयो बावहाय माबायदि दुखु खस्थ' मोनबोआ बिनि बारै दान्दिसे खोन्थाना होलाय एसे बर' रायजो राजाफ्रा मोनथिनो लुबैयो सोंहरबाय थादों आंनाव 2000नि खोथाखौ बुंबाय नालाय औ ट्रेनिंआ जोबनानै ट्रेनिं थांनायनि सिगां 16 दिन लाखानाय जादों ट्रेनिंखौ लानो थांनायावबो 16 दिन थाबायलांनांदों साननै सानथाम बहाबा बै बिजिनियावबो बहुद जाथाय जादों गावलायलांनाय मालायनाय जाबावदोंसो बेयाव आच्छा थांनाय समाव आरो जोंखौ जाय सिनियरफ्रा लांदोंमोन बिथांमोनजों जोंनिजों पुलिस माबाजों सिआरपिफोर जादों आरो बै हाखुवा दाखुवा खाथियाव आच्छा बिथांमोन जोंथ' नुवासै जोंथ' ट्रेनिंसो लानो थांदोंमोन नालाय 17 दिन 16 दिन जादों ट्रेनिं लानो थांनायाव आच्छा ट्रेनिंआवहाय आरोबाव नोंसोरो माबायदि गासै ट्रेनिंआव बेसेबां जादों ट्रेनिं लानो थांनायानो जोङो CSQ हेडक्वार्टारसिम जोङो 16 दिन थाबायलांनांदों बे आल्फा केम्पजों थांदों जोङो बे पानमां होननाय मोनसे भुटानाव केम्प दंमोन बिथांमोनावबो हर खालामलांदों बेयावबो ओंखाम जानो मोनलांदों जोङो CSQ हेडक्वार्टार नामलां खाथियाव जोंहा ट्रेनिं सेन्टार जिहेतु दंमोन बेसिमाव सहैनो खस्थ'बो जाबाय जाथायफोरबो जालांदों जायखिजाया 16 दिनजों जों मोनहैदों बेनि उनाव बेसिक मिलिटारि जिहेतु ट्रेनिंनि मोनसे लाहार फाहार बेबस्था जों सहैयैनि सिगांनो जाखादों आच्छा माने जोंनि लास्टआवसो सहैदों आरोना चिरां बाक्सा चिरां क'क्राझारनि ग्रुपआ आलादामोन नालाय बाखि खिनियाथ' दंखायो बिदिब्ला नोंसोर हाग्राखौ एवनो मोनहैयासै मालाय हाग्राखौ जोङो बारा एवनो मोनासै हाग्राखौ एवनो मोनासै खिन्थु बे दंफां दाननाय मानाय बेफोरखौ मोनहैदों आरो दंफां दाननो गोरों न'बो लुनो गोरों बेखौ फोरोंखायो नालाय न' लुनाय बा बन दाननाय ओंखाम संनाय ट्रेनिंआवबो बुहुद जाथायबो जालायबायना माने ट्रेनिंआवथ' नोंहा खामजारि होनना बुङोना फुङावहाय खामानि मावनांगौ एक्सारसाइस जोब्बाय मर्निं पिटि जोबो फिजिकेल ट्रेनिं होननानै बुङो नालाय पिटि मर्निं पिटि फिजिकेल ट्रेनिं फिटनेस खारनांगौ मानांगौ खामजारि बेनि उनाव माने खामजारियाव जायफोरनाखि औवा दाननायनि न' लुनायनि औवा थसे दाननोबाबोथ' नोङो 1 घन्टा गोजानावसो खाथिनिबो दाननो मोना माने सेनियरफ्रानो मावहोआ माने साजाखासो बेबो ट्रेनिं बिदि आरो थांबाय दाननानै लायबाय एखे साइजनि लाबोनांगौ नालाय औवाफोरखौ सोरबाया फिसा लाना फैनोसै बेयावबो मोनलायबाय नोङो हाब जाहैलायदो बेद लालायदो बेबायदि आरो फ्राय अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि मास मोनब्रैयानो जादों फुरा ट्रेनिं जाफुनायावबो खारनांलायबाय आरो एटेक जानोसैनो होननानै थफ्ला थफ्लि लालायदो खारलायदो ट्रेनिंआव बिराद खस्थ' मोनदों माबोरै खस्थ' मोनदों होनबा ट्रेनिंनि बाजेट जिहेतु दंमोन 40 लाख ना बेसेबांबा क्वार्टार मास्टारा लानानै खारलायबाय आच्छा लानानै खारबाय जानायनि अभाब जालायबाय जोङो पियाज दरसे
दालिया 20 जनाव मेच हिसाबै नोंहा मोनजानांगौला दालि फवासेसोखौ नों 20 जन 30 जन जानांगौ जाहैलायबाय बानलु बाथोन बानलु बाथोन ओंखामाथ' 100 ग्रामल'सो बहा थोलायखो नंखागौ बेयावबो बिदिनो ट्रेनिंआ जोबलांनायनि उनाव लास्ट आरो घटना जाबावदोंलाय बेवहाय सिनियरफोरनि माइरंखौ मोनायाव क्रलिं खालामनानै थांनानै मानास गाहायाव सिङावहाय अन्थाइ गिदिराव 40 केजि ना 1 बस्थासो माइरं सिनियरफोरनिखौ बे अनखावरिजों आंजों लायग्राया आगस्टिना जोंना बेजों आंजों सिनियरफोरनि बेदर 20 केजि अमा बेदर हाग्रानिमोन ओमफ्राय संजाहैबाय जोंना बे गाला मोनथामा बेबो दंजोबो फ्राय दंजोबो जखिम दङ नोंनि बे गोजौ आइ गोजौ जिरिम ओमफ्राय बेवहाय आगस्टिन थाबाय आं थाबाय बायनां थाबाय एरिस्टलाबो दङ एरिस्टलबो दङ बिदिनो गोबाङैनो दङ चिरांनि गोजा आरो ओमफ्राय बे बिदायबो दंखायोमोन बिथांमोनाथ' बिदाय आलादा मेचमोन बिसोरो आलादामोन बग्रि स्कर दंमोन जोंना लाफा दानाथ' मोनथिलायबाय फुङाव आप जालायदो लालायदो बेदा 10 बेड अयथासार होखादों ओमफ्राय माबाया इन्सट्राक्टर हिसाबै जोंना चिफ इन्सट्राक्टरा माबा दंमोन बि अनसाय उदालगुरिनिया जोंना केप्टेन बि अनसायमोन ओमफ्राय इन्सट्राक्टर दंबावोमोन सासे जोंना बर्तमान MLA भुपेन बर' बि बड'सा बिथाङानो इन्सट्राक्टरमोन बिथाङानो फोरोंदोंमोन बेडखौ होदों खावना जानायखौ ट्रेनिंनिखौ आं बुंबाय दे ट्रेनिंआवथ' दे नोंथाङाथ' गोबां जाय हक बर' हारिनि थाखाय दुखु खस्थ' लानानै फैदों बेखिनिखौ सोरबा सासेनि थाखायथ' लायाखै नङा होमबा जाखिनि रोंदों एक्सुवेलि बेफोरबो जों बर' हारिनि थाखायसो लानांदों होननानै साननांगोन दा उनावहाय नोंथांमोना ट्रेनिं बायखांनानै जोबखांनानै लास्ट क्लजिं सेरेमनियावहाय जानायाथ' फुरा फुल मोनजायो बावहाय बेसेबांसो ओरैनो आं ओरैनोबाबो बारा जाखाया आंनिखौ सोरबासो एसे लांदेरबावोमोन सोरबा माने बबेया बांसिनफोराखौसो नोजोर होयो नालाय सोरबाथ' जोंना बिराद खामानि मावनानै थांग्राबो दङ ट्रेनिं लाहैनायावहाय ओंखाम थोरसिनि गाहाम जाग्राबो थांदोंना आं बारा जाखायामोन आंहा जेबो प्रब्लेम गैयामोन आरोना ओमफ्राय बेनि उनावथ' पानिशमेन्टबो मोनबाय माबाय नों सोंनायखायसो खोन्थादों आं माने ट्रेनिंआव माबोरै मोना माया होननानै बुंनायखाय बुंबाय आरोना एक्सुवेलि बे ट्रेनिं लानायनि बारै माखासे सेंग्राफ्रा सोंहरबाय थादों नालाय ओंखायसो आं माखासे खोथाखौ आंनिखौथ' आं खोन्थायाखै जायखिजाया नोंनिखौल'नो एसे नोंसिनि ट्रेनिं सेन्टारावनो जों मोनदोंब्रा मिथिबाय 13 बेचनि सेन्टारावनो जोंबो लाहैदों फिल्डआवनो आरोखि बे फिल्डआवनो ओमफ्राय नोंसोर जेनेब्ला 16 बेचनिफ्राय ओरैहाय वेस्टार्नावहाय बेसेबांबा जों थाबायबोदोंमोन बेसेबां दिन 26 दिन ना मास मोनसे बेफोरबायदि नोंसोरो थाबायबोदों बावहाय माबायदि दुखु खस्थ' मोनबावा खस्थ'खौथ' नोङो बुंनानै फोजोबनो हाया जाय हक जाखिनि गोसोआव दं जोंनि ट्रेनिंआवहाय 215 ना बेसेबांबामोन ओमफ्राय सेकेन्ड बेटेलियनाव 167 ना बेसेबांबा आरोना जोङो सेलेक्सन जाबाय ट्रेनिं जोबनायनि उनाव क्लजिं सेरेमनि जाबाय बेनि उनाव 26 डेज लं मार्च जेब्ला जों स्टार्ट खालामो CSQ हेडक्वार्टारनिफ्राय बै नांलामनि गोजौजोंहाय 0 होननाय जायगा दं दे भुटानाव बेनिफ्रायनो जों स्टार्ट खालामदों फुंनि 6टानिफ्राय जों स्टार्ट खालामो फुंनि 6टानिफ्राय बेलासिनि 6टा सानसेयाव जिरायनो मोना फुङाव जाबाय ओमफ्राय गावबागाव जाखिनि लानांगौ बेखौ लाबाय खस्थ'खौथ' नों मा बुंनो खस्थ'खौनो नों खालामनो थांखाबायबा बेखौ खस्थ' लानायनि सिगांनो ट्रेनिंआवनो गासैखौबो फोरोंजोबखानाय जायो ओरैनो थाबायबोनायावहाय नोंसोरनि लामा सामा थाबायबोनायावहाय 26 दिन थाबायदों होनना बुंदों 26 दिन थाबायनायावहाय खुनु इन्डियान
इन्डियान आर्मि बा जोंनि सुथुरखौनो होनना बुंनांगोन दा जोंनि एनडिएफबिनि जाखिनि सुथुर बेफोरखौ लोगो मोनबोआखैमोन नामा नोंसोरो? बै समावहाय भुटाना बिराद मोजां एनडिएफबिजोंनो जा केएलअजों ओमफ्राय आल्फा बे समाव एसेबां स्ट्रिक्ट नङामोन आरोना जोङो जि जायगाजों फैदों बेवहाय खुनु सोरबा बबेबा बर्डार सिकिउरिटि फर्स पेरामिलिटारि माबा मोनसे डिफेन्स जेरावहाय थायो बे जायगाजों जों थांनाय जायाखै आरो भुटान जोबथाहैनाय बिदिबो जायो बेबायदि जायगाजों जों फैदों खारन बेवहाय भुटान आर्मिफोरबो थाङा खोमा जों नुबोनायाव आरो नुनानैहाय जोंनो सरकारिमोन ना भुटान आर्मिमोन बिसोर सिनायानो बहाबा नेपालिनि न'आवबो जाबोबाय मालाबा गंगारनि न'आवबो जाबोदों जेरावहाय सुबिदा बेवहाय माने जाबोदों फैबाय थानाय समाव आरोना जेनेबा नोंसोर बे गंगारनि न'आवबो जाबोबाय बा नेपालिनि न'आवबो जाबोबाय नेपालिफोरा संना होनाय ना नोंसोरनो संना जानायमोन जोंहा बे समाव? जोंनो संदों जोंनावनो देक्सिनो माबानो गासैबो दंखायो हिसाबै माने माखौ बायबाय जि बुस्थुफोरा गैया मुला गुन्द्रुकफोर बिराद गोथाव मुला गोरान मोनो नेपालिफोरनाव ओमफ्राय बे समावथ' गोजां बोथोरमोन नालाय बे नोंनि कफिनो माबा माबिनो गासैबो मोनदों खिन्थु खस्थ'आवलाय मोनदों मालाबा नोङो हाखु दाखुआवहाय नोङो मोनजास्लाबाखैबो जोङो टटेल 48मोन 48आव जोङो 36 खोनाब जोङो सेनियरजों इनक्लुडेड 48मोन टटेल जों फैनाया विथ सफिस्टिकेटेड फुल आर्म्स ओमफ्राय बेवहाय लामाखौ लिड खालामनाया सोर खालामदोंमोन ओरैनो? रामबुजु दंमोन रामबुजु दंमोन ओमफ्राय सेनियरफोर 14 बेचनि दंमोन बांसिन 14नि नोंसिनि 13 बेचनि सोर दंमोनथाय गोसोआव गैला आं बावजोब्बाय सेनियरफोर बहुत गोबां बोसोर जाबोबाय दा जेनेब्ला लामायावथ' ओरैनो 26 दिनखौबो थाबायखादों टटेल ओरैनो गेजेर लामा सामा सानब्रै सानबानि लामाखौ खिन्थु 2 घन्टा जोङो ट्राक गाखोनो मोनदों दे दाम्पार नङालै दाम्पार ना माथो लरि होननानै बुङो इंलिसाव गोदो लरि होनोमोन ना लरियाव गाखोनो मोनदों जों फैनाय जायगाजोंहाय बै टावार लाइन बानायगासिनो दङ भुटानाव ओमफ्राय बे टावार लाइनफोरखौ पाठानफोरसो बानायदों जोङो पाठानफ्रासो बे टावारखौ बानायदोंमोन आरोना बे समाव बे जायगायावनो गारिफोरबो दंमोन नालाय थाबायनो हाला बेवहाय एसे सुबिदा मोनदों 2 घन्टासोल' गाखोनो मोनदों दै ओमफ्राय बाखिखिनि थाबायनायानो आरो सेकेन्ड बेटेलियनावहाय नोङो डाइरेक्टनो बेसे गोबाव थाया आरोना थांनायावथ' सेकेन्ड बेटेलियनखौ मोनहैनायनि सिगां बे 26 दिन थाबायनो आरो जाथाय जाबावदोंना थाबायबाय बिनि उनावहाय जेब्ला सरबां लद्रायनि गोजौजों 30 किल'मिटारसो गोजौजों बे नेपालि पाराव जेब्ला मोनफैयो ओंखाम जानो नागिरनाय समाव भुटान आर्मिमोन ना इन्डियान आर्मिमोन बेखौ जों मिथिला जायखिजाया गंथाम हेलिकप्टारजों सार्च खालामफैदों नागिरदों बेयावबो खारनांलायबाय जोङो थाबायबोनायावबो खारबोनांलायबाय लास्टआव सेकेन्ड बेटेलियन हेडक्वार्टार जेब्ला मोनहैहां जायो आरो बेयावबो घटना जाहैबावलायबाय मोनसे जायगायावहाय हाग्रायाव दैयाव माने ओंखाम संजानाय समावनो सासेना आखाइ बायना होबावलायबाय बै थैनायालाय जोंना बारखांना बारखोना ग्रेनेडानो बियो बेरफ्रुनानै आखाइयानो माबाना होलायबाय बे आरो खस्थ'आ बिराद खस्थ' मोनदोंलै जानायाव ओमफ्राय बेदरखौ बायनांनाय ना मानाय जानायावथ' बेबायदि बेदर मोनजाखायाखै खनथाम खनब्रैसो मोनजादों बे नेपालिफोरनि दाउलानो मानो बेखौ मोनदों आरो ओमफ्राय बाखिखिनि बहाबा ब्लास्टिं होनानै नाखौ मोनजादों आरो भुटानावथ' नाया मेरलाथार नालाय एभेलेबेल नाया बेबायदिनो सफैनाय ओमफ्रायथ' सेकेन्ड बेटेलियनाव सफैनायनि उनाव नोंखौ लोगो मोनबाय नों धुबुरीनिफ्राय ग्रोब फैलायबाय ग्रोब लोगो मोनबाय आं बारा गोबाव थानो मोनखायाखै माबायावहाय सेकेन्ड बेटेलियनावहाय
6 माससो जादों खोमा बा 6 मासावबा ट्रिटमेन्टआव फैबाय बेनि उनाव बांलादेश सेलेक्सन जाखादों डाइरेक्ट बेनि सिगां बांलादेशनि टपिकखौ उनाव नांगौबा सावरायफिनलायनोसै बांलादेशनि टपिकखौ जोबथारनायाव बेखौल' सावरायनोसै मोनसेल' खोथा सोंनायसै आं नोंनावहाय दा जों गोबां दुखु खस्थ' लाबोबाय गोबां दुखु खस्थ' लानानै जों दिनै बर' रायजो राजानो माबा मोनसे होनो हादोंना दुखु खस्थ'आथ' जों लाबोबाय बेखौलाय सोर मिथिनो बै समावसो नुदोंमोन जाय रायजो राजाफ्रा जोंखौ जाहोदोंमोन बिथांमोनाबो जोंनि भुटान रायजोफ्राव केम्प थानायफ्राव गोबां रेसन बानायहैदों मादों बिथांमोना मिथियो गोबाङानो दिनैहाय थैलांबाय एनडिबिनि नामाव गोसोखांनानैथ' नोङो बेखौ मोनफिननो थाङा दा जा सिमांमोन जाय सिमांखौ लानानै एनडिबिआ जुद्ध खालामदोंमोन नंगौ गावनि अधिकारखौ गावनि मोनथायखौ मोननांगौनि थाखाय नांदोंमोन गोबाव समनो बेखौ जों मोननो हायाखै आरो जों रायजोफोरनोबो होफैनो हायाखै बेखायनो जों बिराद दुखु आरो एकर्ड जानायनि उनावहाय जोंहा दिनैहाय जोंनो हेल्पलेस दायो एकर्ड खालामबाय एनडिबिजों मोनबा संगठनजों खालामबाय दिनै जों मा अबस्थायाव दं बेखौथ' बुंनानै जोङो रायजोनोबो खोन्थाजोबनो हानाय नंला खारन जोंनो हेल्पलेसबा जों रायजोनोलाय माथो होफैनो हायाखै सम्पुर्ण जायाखै बेजों साफिसियेन्ट जायाखै एकर्डजों थ' सन्थाव नोंथांनो आङो नोंथांखौ हामबाय होननानै बुङो आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय गोजोन्थों थेंक इउ अलवेज